Bonisa ninjau. Bonisa besar ini namanya sampai. Di kapal signboard. Gue saja signboard guna ada guys. गेटआव हाबजेनबाय जोङो दा लाइट जोंदो आरो ना इफोराव नै लाइट गंसे खाथाबना फैदो गाइसमोन जों दायो मोनफैबायमोन आरो ना नै गेटआव ओमफ्राय नोंथांमोननो आं जेसेखि हायो एसेबांनि दिन्थिलांनो नाजानोसै आरो ना फुजाया माबायदि टाइम जादों नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस नै जोंहा बिराद मानसि जादों गाइस बेनाव सोंदोंमोन आरो आं ना मा खेला बेयो होननानै ओमफ्राय बे बुंबाय आं मिथिया होनना बुंबाय आरो ना ओमफ्राय नै दाउफोरबो दोनखाजोबबाय गाइस नै बेयाव मोजां दै माबा गरा खालामदोंनो ओइ जाय फट' खेबनानै फैबानो जाबाय आरो फट' खेबनानै इयाव खादाखौ लासांनि दे ओइ जाबाथ' मन्दिर आयोना ना गाइस खोपड़ी तोड़ साले का सोर खोबनाय सल' बुंनोलाय नुदोंमोनलै ओइदिखौ थांबाय स' ओइ खानायखौ जायाव गथ'फोर गेलेगासिनो बिदिनोबा गेलेनो बुझबाय हाबदो या बिराद मोजां गोसोम सोम सोमखेखे बिराद मोजां Lain juga nih sama. Nama drop. Tahan dulu. Ese kotosan yang aku menang. Rena daring kerja ini. Daring kerja ini agak lama bro. Gabor ang ninjau ya. Abi baca kan na video. Bonisa ninjau. मार साले का खोपड़ी तोड़ साले का saya itu show nomor lagi sini polisi besar ini nomor lagi sini nomor naik lama cara lagi kena naik nomor singo nunta deh lagi besok mah dokan man signboard genang geza kali gini nua post kali nua kapalonnya man signboard genang geza mati signboard nengna nengni Hangsih menurut kira-kira longpen antar armini longpen bro nih sakit le bisa oh my god akhirnya kori aciong jota guys nih jerinai signboard guna gaza di kapal signboard gue saja signboard guna gaza guys रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना और नहीं तेरा होना ये सेस जीवा संसारा में जागा जों सोरखौ नायगोन साला ये दुख का खत्म नहीं होता जों सोरखौ नायबावो लोगोफोर जेरैबा साइनबोर्ड गोजा नेंना नेंनि गाहाय गुबाय गुफुर गावदार सेस साइनबोर्ड गोजा मा जाबावोलै है जिबालै है गुफुरलै जिबा साला ये दुख का खत्म नहीं होता बे Monisam Putari lain jalan guys naik lain jalan guys Đây giờ bị thương खेला गेलेनानै दावदै मोननानै बिराद खुसि जादों आरोना नै सोराव दंबावो रिंगिनि बाजै दरले नै खामानि गैया Boy presiden nok maju. Coba kawan dia. Noi, kita punya Yes. Malah ini akak umi jora-jora beres naik betan. Nih, bisa tahu dengan jura juga. Daudi mana mana sana. Jeng noto, ori akak umi beres berapa ya? Mana? Hei, sop, potakan nang gaza, apa lah? Jual beri jauh mas, saran lain. Ses, berkerjaan ini, charging pump test nih gitu ya. Jadi berkerjaan sih, malah pun di akak umi beres kan ini babele. So video ini nama jadi like, share, subscribe, komen, kamu dah bawa. Ada channel gua, ada channel gua subscribe dalam guys. Macam mana? Zora like, single like, bangsi zora dong. Kau dekhe mujhe tu ne? Dekhe mujhe tu, bare bare. Regel go bhai? अच्छा गरिब मानसि नै बेफोरखौनो जालायनोसै आरोना मालाय नै खावनो
हरबो जागासिनो नै सिख्लाफोराबो जागासिनो नोंथांनि सिनेमाखौथ' बयबो नायो लोगोफोरा खोबिल जाना बयबो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन माने लालां थेंक इउ हो मायो मा नायदो दे जाना होदो खेबसे मा डायलगखौ होनो मा फिल्मनि डायलगखौ होनो जानोसै आरोना बबे मोनसे सिनखौ होनो सुदेम सनानि जे सुदेम सनाखौ आं सिखाव होननानै फान्दायनाय बे मोनसे सिननि डायलगखौहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय ससेब्लाबो हागौमानि दिन्थिनोसै गोनांथि जायोबा नोंथांमोनखौ So guys, दिनैनि भिडिअ बेनोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव गाइस आरो चेनेलाव हाबफैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो गाइस थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो